दिनैनि समाव उदालगुरि जिल्लानि गोबां रायजो राजाफोरनि गोसोआव मोनसे सोंथि सिखारदों जेराव बे सोंथिनि बाथ्राया एबा सोंथि सिखारनायनि गुबै बाथ्राया राजखान्थिनि फोथाराव गोबां सावरायजानो हमगासिनो दं एबा सावरायजागासिनो दं। बेखायनो उदालगुरिनि रायजो राजाफोरा गोबां सोंथि थारैनो डिपुटि चिफखौ फिन आरोबाव क'क्राझार एबा गुबुन मोनसे जिल्लायाव लाबोनाय जासिगोन नामा? मानो होनबा गोलाव बोसोरनि उनाव बीपीएफ राजखान्थि दोलोआ एबा बीपीएफ सरकारा गिबि खेबनि थाखाय उदालगुरियाव डिपुटि चिफ होदों जेराव गोबां उदालगुरिनि रायजो राजाफोरा चिफनि अनगायै डिपुटि चिफ एबा मोजां बिफानफोरखौ उदालगुरिनि गोबां रायजो राजाफोरा लुबैनाय एबा गोसोआव लुबैनाया दङ। बेयो अराय सैथो बाथ्रा। नाथाय दिनैनि समाव गिखांदों उदालगुरिनिफ्राय एबा रिहन दैमानिफ्राय डिपुटि चिफखौ खाम्फा बरगियारि बिथांनो लाबोनाय बाथ्राया बे समाव गोबां ससियेल मिडिया आरो राजखान्थिनि फोथाराव सावरायजागासिनो दं। बेयाव गोबां सोंथि सिखारदों उदालगुरिखौ डिपुटि चिफनि मुङाव थगायदों नामा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बीपीएफ राजखान्थि दोलोआ 6 दान एबा 7 दाननि थाखायल' होदों नामा डिपुटि चिफखौ उदालगुरि जिल्लायाव? बेयो मोनसे सोंथि सिखारदों राजखान्थिनि फोथाराव जेराव बेखौ लानानैनो रायजो सभानि सोद्रोमा प्रमद बर' थामहिनबा बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायदों जेराव डिपुटि चिफनि मुङाव मोजां बिफान होआखै होननानै बे समाव अजद दैखांदों जेराव बे समाव डिपुटि चिफनो मोनसेल' बिफान होदों बे जाबाय एग्रिकालचार बिफानखौ जेराव थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल सरकारनिफ्राय डिपुटि चिफनो पिएनआरडिजों लोगोसे गोबां माने गोहो गथायनाय जादोंमोन। नाथाय बे समाव उदालगुरियाव डिपुटि चिफ होदोंब्लाबो नाथाय नांगौ बायदि गोहो होआखै होननानै अजदनि एबा खेंफोरथि होदों रायजो सभानि सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जेराव डिपुटि चिफखौ लानानै उदालगुरि जिल्लानि गोबां रायजो राजाफ्रा गिखांनाय फैदों। थारैनो बे समाव रिहन दैमानिखौ नागारनानै गुबुन आरोबाव चिरां एबा क'क्राझाराव डिपुटि चिफआ फैगासिनो दङ नामा? थारैनो बेखौ लानानै रायजो राजाफ्रा मा फोरमायो आरो बेखौ माबायदि बाथ्रा बुंदों एबा डिपुटि चिफनो नांगौ बायदि गोहो होयैखौ लानानै प्रमद बर' बिथाङा मा फोरमायदों जों बिथांनि बुंनायखौ आबुङै खोनासंदोना लादिनि। ना आमी देखिছোঁ এতিয়া মানে এটা ডিপাৰ্টমেণ্ট দি থৈছে আগৰ প্ৰাক্তন মন্ত্ৰী যথেষ্ট তেখেতে কাম কৰিব পাৰে বা এটা সন্মান এটা যিটো দিব লাগিছিলে সেইটোতো তেখেতসকলে দিয়াটো দেখিবলৈ পোৱা নাই। এই কথাটো কৈছোঁ আমি আমাৰ সময়ত যিটো ডিপুটি চিফ আছিলে চ' তেখেতেতো এটা ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে চব কাম তেখেতে দায়িত্ব লৈ কৰিছিলে এই অঞ্চলতে বা এই জিলাখনতে গতিকে চব ডিপাৰ্টমেণ্টতে তেখেতে কাম কৰিছিলে। তো আজি যিটো দেখিছোঁ যে এটা ডিপাৰ্টমেণ্ট দিছে এই কথাটো কৈছোঁ মই।